बावखुंग्रिनि मटुपारा गामियाव दै रानसारग्रा जल जीवन बिथांखिखौ लानानै नुजाथिदों गेदेर जेंना। TCLCC नि चेयारमैन चन्जय नार्जारी आरो BCDC नि चेयारमैन जेकेट नार्जारीनि सायाव गोख्रों अजद रायजो राजाफोरनि। BTC बियाब उजानपारा BCDC नि सिङाव थानाय मटुपारा गामियाव सेंसन जाखानाय जल जीवन मिशननि गेजेरजों दै रानसारग्रा बिथांखि गायसननायखौ लानानै नुजाथिदों गेदेर जेंना। रायजोनि फोरमायनाय बायदिब्ला मटुपारा गामियाव गायसननो थाखाय थि जाखानाय जल जीवन मिशननि दै रानसारग्रा बिथांखिखौ बालुकजरा खेरखामुरियाव लांनो नागिरदों। अदेबानि गोग्गो दैनि गोबां जेंनाजों भुगिनांनाय मटुपारा गामिनि रायजो राजाफ्रा गनायनानै लानो हायाखै गुबुन जायगायाव लांनो नागिरनायखौ। जोंनि गामियाव जल जीवन मिशन होननाय मोनसे आसनिया फैदोंमोन 2022 सनाव। दा अलरेडि सेंसन जानानै फैखादोंमोन। दा बे फैखानाय बुस्थुआ अफिसियेल प्रसेस मथे जोंना कमप्लिटलि जाखाजोब्बायमोन। दा बिनि गेजेराव माखासे सोरबा षड़यन्त्रनि गेजेरजों बेयाव जाहां बिदिनो अफिसनिफ्राय जानांगौखौ जोंनि सिगाङाव बुंथिहरो आरो सम माखासे रिपर्टआ जोंनाव फैफिनो, नोंसिनाव जाला, नोंसिनाव हाउस हल्डआ खम आरो बै मिडिल जायगायाव होनाय जाथोंसै उजानपारायाव। सेकेन्ड टाइमाव बेबायदि बुंबाय अफिसारा, एजिकिउटिभ इन्जिनियारा। आरो बिनि लास्ट पर्यायाव जोंहा भालुकजरा होननाय गामियाव भालुकजरा खेरखामुरि बाजार सकआव होगोन होननानै दा फाइनाल डिसिसन होननानै एजिकिउटिभ इन्जिनियारा जोंनिसिम खबरखौ हरनाय जादों। दा नंखायनो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जोंनि गोग्लैसोनाय जायगायाव सेन्ट्रेल स्किम हिसाबै फैखानाय अलरेडि सेंसन जाखानाय खालि मुवा बेसादल' गारनांसिगौमोन कन्ट्राक्टरा, बेखिनिसिम प्रसेसा जाखाजोब्बायमोन। दा बे जाखानाय बुस्थुखौ बिदि उलट पालट खालामनाय जाय बेक्तिफ्रा, जाय खाबुफलानफ्रा बेफोरबायदि मावदों, बिथांमोनहा जेन जेबो बोरैबा गोरोन्थि बुजिदोंबा मोजां बुजिलायफिननानै जोंनि गोग्लैसोनाय जायगानि थाखाय जेन बे खामानिया मोजाङै जोंनि जायगायावनो जाफैफिनो, बेखौनो आं लुबैयो रायजोनि जानानै। आरो जोंनि साफ्रोम रायजो मटुपारा गामिनि साफ्रोम रायजो राजाया बेखौनो लुबैदों। आरो बेबायदि अफिसियेल अफिसारफ्राबो बेबायदि उल्था फाल्था मावनायनि बाहेरायै जेन गावसिनि मावनांगौ खामानिया प्रसेसा गासिबो मावखाजोबदों हिसाबै बे मावनायखौ जेन उल्था फाल्था खालामालासिनो जोंनियावनो गायसनफिनथों होननानै आं रायजोनि जानानै दाबि खालामदों। दा बे दाबिखौ जेन बे जोंनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियार सारा आरो बेजों लोगोसे माखासे बिफानारि बिबान मोननाय बिथांमोनहा जेन खामानिखौ बेबायदि उलट फालट खालामालासिनो आरो बियो जेन राजनितिकजों लोब्बा लायालासिनो साफ्रोम बेक्तिफ्रा जेन जोंनि गोग्लैसोनाय रायजो राजानि थाखाय जेन बेबायदि दुखुनांथाव खामानिखौ मावालासिनो बे जे जायगायाव जाखानाय बुस्थु बे जाखानाय जायगायावनो होफिनगोनखौ आं आसा खालामदों। जेन आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि सोरनिबा थाखाय गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होयो। दा जोंना ओरैनो बिलासिपारा ब्लक हिसाबै BCDC हिसाबै उजानपारा, दा जों ब्लक हिसाबै दा बिलासिपारा हिसाबैनो दङ। दा बे स्किमा सेन्ट्रेलनि स्किम हिसाबै सोरनि सार्भेनि गेजेरजों जाबोदों जों बेखौ बारा खना खनला एल'नानै मिथिजोबाब्लाबो गासिबो मावनांगौ प्रसेसा जाखाजोब्बाय हिसाबै जों मिथिदों। दा बे मिथिनाय मथेनो जोंनि खामानिया जेन जाथों, जेन सोरबाफोर बेफोरनि सायाव गाज्रि गोसो गोनां खामानिफ्रा उल्था फाल्था खालामदोंब्ला बिथाङाबो जेन मोजां बुजिनायनि गेजेरजों बे जानो गोनां पिन पइन्टआवनो जाहोनायनि जेन प्रसेसखौ मावफुंनानै हरो, आं बेखौनो रायजो राजानि गुरै खावलायदों। BTC हिसाबै जोंना बावखुंग्रि बियाब समस्ति, दा बावखुंग्रि हिसाबै जा MLA हिसाबै जोङो बिलासिपारा। दा नंखायनो जोंना माखासे दैदेनगिरि लिडारगिरि माखासे मेलेमजिबिफोरखौ लोगो हमनानै खामानि मावनोबो जोंहा एसे आख' फाख' जानानै दं हिसाबै जों अफिसनि गेजेरजोंनो सोंनाय फिननायखौ लानानै जों सोलिदोंमोन। दा इन्जिनियारा बुङो नोंसिनावनो जागोन, मोनसे समाव बुङो नोंसिनाव जानाय नंला उमुक जायगायावसो जासिगोन।
बिदिनो इन्जिनियाराबो साराबो एसे जोंनि खबर लाग्रा व्यक्तिफोरनि सिगाङाव उल्था पाल्टा बुंनायनि थाखाय जों दुखु नांदों। मोननै बेंकसिम पारमिसन लिरना हरबायमोन, अर्डार लिरना हरबायमोन। दा बे अर्डाराबो जेन एसे गुलुं गुजुं जानायनि थाखाय जों एकाउन्टखौ खुलिफुंनाय जायाखै। दा नंखायनो बेफोर गासिबो प्रसेसा जाखानायनि उनाव बेबायदि खालामालासिनो जोंनि जायगायावनो जागोनखौ आं मिजिंथिबाय। आरो जेन दा बे इन्जिनियार सारा बुंबावदों जे आंनि दायथ' नङा, बियो जोंनि TLCC बावखुंग्रि बियाबनि TLCC चेयारमेन उजानफारा BCDCनि चेयारमेन बिथांमोनहानो एसे आपत्ति खालामफैबाय थानाय जादों। दा बे आपत्ति बायदियैनो आं नंखायनो बे खामानिखौ बेबादि मावनाय जादों बेखौ बुंनाय जादों आरोखि। दा बिदि बुंनायजों लोगोसे दा नै लास्ट पर्यायाव दा CM प्रमद सारनिसिम थांनांगौ होननानैसो दा खावलायहरनाय जाहैदों। दा प्रमद CM सारानो जेन बे पिन पइन्टखौ होदों होननानै दा एजुकेटिभ इन्जिनियारानो बेबायदि जोंनिसिम रिपर्टखौ हरनाय जादों। आरो माखासे जोंनि खाथि खालानि दैदेनगिरिफ्राबो बिदिनो बुंदों, प्रमद सारजों रायज्लायहैनांगोन, नोंसिनि रायजोनिफ्रायबो थांनांगौ। दा जोंहा आख' फाख' मोनदों, जोंहा रायज्लायनाय बेबायदि अभिगथाबो इसिबां गैया, जोंखौ हाबहोनायबो नङा, रायज्लायनायबो गोहोआबो एसे थुंगिहैनाय जाहैगोन। दा नंखायनो जोंनिफ्राय थांला। जों माखासे थांनायफ्रा 2022निफ्रायनो अफिसियेल एसे गुलुं गुजुंनिखौ लानानै थांलाय फैलाय खालामनाया गोबां बार जाबाय। रायजोनिफ्राय माखासे थाखा फैसा खरसा जादों। आरो जों लुबैदों जों बे खामानिया जोंनाव जानांगौ। आरो बे जानांगौ हिसाबै गासिबो प्रसेसा जानायजों लोगोसे जेरै पाब्लिक हेल्थ इन्जिनियारनिफ्राय दैथायहरनाय कअर्डिनेटर बिथांमोनहाबो जोंनाव माखासे कमिटि दाफैनाय, ट्रेनिं होफैनाय, बेफोरनि गेजेराव बुंथिलांदों 2026-27नि गेजेराव दैनि लेयारा गोथौ जालांगोन। दा नंखायनो बे स्किमा सब गामियावनो जागोन होननानै बिसोरो बुजायलांदोंमोन। दा सब गामियावनो जागोननि गेजेराव जोंनाव जाखानाय बुस्थुखौ आरो जाय बिथांमोनहा बेबायदि सोलायनाय प्रसेसखौ लादों बिथांमोनहा मोजां अफिसनि गेजेरजों बा बबेबा राजनितिक दोलोफोरनि लिडारफोरखौ लोगो हमलायनानै स्किमखौ हमनानै लायोब्ला मोजां जायोमोन। दा जोंनि जाखानाय बे बेकवार्ड ओनसोलनि, गोग्लैसोनाय ओनसोलनि जाखानाय खामानिखौ बेबायदि सोलायालासिनो बिथांमोनहाबो आलदा माबा मोनसे स्किम हमनायनि बेबस्थाखौ लानानै जेन जोंनि बे जाखानाय खामानिया मोजाङै मोजां जायो, आं बेखौनो बिथांमोनखौबो गुरैयै खावलायहरो। दा बिथांमोनहा जेन आंनि रायजोनि जानानै बुंनायफोरनि गेजेराव जेन जेबो गोरोन्थि साना, बेखौबो आं बिथांमोननिसिम गुरैयै खावलायहरबाय, जेन निमाहा होयो। आरो बेखौनो लुबैदों जोंनि रायजो राजाफ्राबो, दा बे स्किमा जोंनावनो सिगाङावनो जानानै फैखानाय, बबे सार्भेनि गेजेरजों फैदों सेन्ट्रेल स्किम, बबे समाव मा सोर अफिसारफोर सार्भे फैदों, बे मथे चइस जालांदों। बे जायगायाव बेकवार्ड एरिया, बे जायगायाव बेखौ नांथारगौ। बे हिसाबै जों बे जाय सार्भे फैदों जों बेखौ मिथिस्लाबा जानानै फैबाय। जानानै फैनायनि गेजेरजों बे अफिसारफ्राबो सार्भे फैबाय पाब्लिक हेल्थनिफ्राय, आरो बिसोरजों लोगोसे माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो उन फैफानानै जोंखौ बुजायलांदोंमोन। दा बुजायलांनायनि गेजेरजोंब्लाबो दा उल्था फाल्था जानाया जोंनि थाखाय दुखुनांथाव जादों। बे चेयारमेनखौ लेंहरनानैबो जोङो रायलायदों, गुबुन दिनाव आरो न'आव थांनानैबो रायलायबाय। बे जाखानाय बुस्थुखौ नोंसोर नांगौबा गोदान लाना फै, प्रत्येक गामि गामि हरगोन होननानै दाखालि माखासे अफिसारफ्रा बुंलांदों होननानै जों बुंहैबाय न'आव थांनानैबो। माने जों बे जाखानाय जिनिसखौ आलदा आलदा माने जयै मोनहाजोबा, दैया स्किमानो फिसा, एफा गोलाव नङा। जोंनावनो 6-7 किल'मिटार जाखाजोबो माबाया एरियाया। बे 6-7 किल'मिटार जानायनि गेजेराव आरो गामि दरब्रै दरबा बेखौ नांनानै ज' खालामनानै मोनसे जायगायाव लाङोबा बे दैखौनो मोनहानाय नङा होननानै जों खनले चेयारमेनखौ बुंबाय, नोंसोर कमप्लेन होनांला, जाखानाय जिनिसखौ नोंसोर लांनांला, नांगौबा नोंसोर गिदिर गोलाव हिसाबै अफिसार बा दानि सरकारजों सिना जानाय हिसाबै नोंसोर गोदान सेंसन लाना फैदो, बेलाय माथो गिदिर खोथा होननानै जों बुंबाय। थेवबो बिसोर माने नागारा, कमप्लेन हैबाय थायो, कमप्लेन हैनायनि गेजेराव दा माने जाफुंसारासै, माने गावसिनावसो बोलांनायनि टारगेट। दा माने खेरखामुरि होननाय जायगायाव भालुकजरावसो लांनायनि टारगेट, बावनो जासिगोन होननानै दहाय इन्जिनियारा फन हरदों।
दा बेखौथ' जों गनाया जाखानाय जिनिसखौ जों मानो हंगार हरनो बेबादि गुलुं गुजुं चेयारमेन जालायनानै पाब्लिकफोरखौ बुजायनो ना बिसोर सफैखानाय बुस्थुखौ गुबुन गामि दरसेनिफ्राय गुबुन गामि दरसेयाव सेना लांनानै गावसोर लाहैनो बेबादि चेयारमेना जोंनि BCDC-ना जाहैबाय जेकेट नार्जारि ओमफ्राय TLC चेयारमेना जाहैबाय सन्जय नार्जारि दा बिथांमोनहानो गुलुं गुजुं खालामनानै दा गावसोरनो दा माने बेखौ लांदों आरो बाहाय दा बेखौ जों मोजां मोनाखै बिनिखायनो जोङो दा माबायाव हंगारनांगौ जादों मिडियायाव हंगारनांगौ जादों बाथौराव हंगारनांगौ जादों माने जों दुखु मोननाय फैदों नांगौबा गावसोरनो एफा गिदिर गोलाव सिना जाना MLA MP गासिबो मिनिस्टारफोरजों सिना जाना बिसोर गोदान बिनानै लाबोनो हायो बा गुबुन सेंसन खालामनानै लाबोनो हायो बे जाखानाय फिसा गामियाव गोलैसोनाय गामियाव जाखानाय बुस्थुखौ लांनायखौ जों मोजां मोनाखै आरो दुखु मोनदों दा बिनिखायनो जोङो नागारा बे बुस्थुखौ जों नागारा आरो जों रिपर्ट होबावगोन केस होबावगोन बबेथिं सौहैथों खिन्थु जों बे दैखौ हंगारनाय जानाय नङा दा बे गोग्गो दैनि थाखाय जोंहा दैखरा लालमाथि गोजौ हिसाबै दैखरा गोथौ मावबा ओंखारो मावबा ओंखारा दा बे हिसाबै जोंनाव माने जियागुरि रेभिनिउनिफ्राय माने सेन्ट्रेलनि माबायै लिस्ट फैनाय हिसाबै जोंनाव साप्लाइ वाटार जोंनाव सेंसन जानाय हिसाबै मुथुपारा गामियाव जों बेखौ खालायनायनि सायाव माने सार्भेफ्राबो फैजोब्बाय जायगाखौबो सार्भे खालायबाय जानांगौ होननानै बिनि सायावनो जेराव सेन्टारा फैदों सेंसन जादों बे जायगायावनो जानांगौ बे हिसाबै जोंखौ कमिटि दानो थिनफैदों रायजोआव कमिटि नांगौ मोनसे साप्लाइ वाटारनि थाखाय बे कमिटिखौ नोंथांमोना रायजो राजा बानायनांगौ होननानै थिननाय हिसाबै जोङो कमिटि बानायदों आरो दैनि टेक्स खालामनांगौ महिलानिफ्राय साबा कमिटि नांगौ होननानै बेखौबो खालायदों आरो दैनि पाइपलाइनफोरखौ नायनो थाखाय गाज्रि मोजां बिनि थाखाय 9 जनिया खालायदों 16 जनिया गासिबो रायजोनि सायावबो 16 जनिया बिसोरनि मावनाय दांनायखौ नोजोर होनो नायनो थाखाय 16 जनिया जों कमिटि रायजोआव दानाय जादों दा बे हिसाबै जोंनाव माने जानांगौखौनो जोंनि बे खाथि उजानपारा होननाया जोंनियावसो जानांगौ होननानै सेन्टारा बिसोरो गावसिनाव बोलो होयो खिन्थु जोंनाव सेन्टार आरो पिन पइन्ट हिसाबै जोंनि रायजो राजायाबो बोरै गारनो जोंबो जोंनि जायगायाव गामियाव जानाय हिसाबै जोंबो लुगैयो जोंनाव जानांगौ एसे गोजाननि किल'मिटाराव फ्राय 1 किल'मिटारानो फाग फिग जायो एसे गोजानबा दैयावबा थांगोन ना थाङा दा बे साप्लाइनि हरनायनि खोथा जाहैबाय आरो दा बिनि सायाव बिसोरो इन्जिनियारनाव कमप्लेन खालायहैयो जोंनि जायगायाव जानांगौ होननानै आरो जों थाङो जोंनाव जानांगौ होनो इन्जिनियारा जेराव सेन्टारा जादों पिन पइन्टआ जादों बे जायगायावनो जानांगौ बे हिसाबै गुबुनाव बोरैहाय जानांगौ होननानै जोंनावबो सार्भे जे खालायफैग्रा ट्रेनिं फोरोंफैग्रा बे मानसिया जोंखौ अफिसारा जोंखौ बुंदों बे सायाव नोंसोरो जेबो जानो नाङा रायजोआ कमिटिया थिग था आरो नोंसोरो कारेन्ट बिलफोर मिस्ट्रि दा जागोन साप्लाइ वाटारनि न' लुनाय बेफोरनि बिलनि थाखाय नोंसोरो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया कमिटिनिफ्राय नोंसोरो जयेन्ट एकाउन्टखौ खालायनानै लानांगौ बे खोथाखौ जोंखौ बोसोन होदों जों बे एकाउन्टखौबो थाबायदोंमोन आरो गावनो पाब्लिक हेल्थनि एक्जिकिउटिभ इन्जिनियारा गावनो सहि खालायबाय नोंसोर बेखौ लानानै खालायनानै फैदो होननानै दा बिनि सायाव मार्चनि दिनाव माने एसे ट्रेन्सफार जालायो अफिसारफ्रा बेंकआवबो थाथेरलायनाय जाया बे सायाव जोङो एसे थाथ'नाय जाहैदों मावबा जायो मावबा जाया दा बेखौबो दा बोरै जानांगौ रायजोफोर दा नोंसोरनि मुथुपारानि थाखायथ' नोंसोरनि सेंसन जानाय साप्लाइ वाटारखौ एसे माथो बाना खालामफैबाय थायो 11 नं बावखुंग्रि समस्तिनि सेक्रेटारि चेयारमेनजों आरो नोंसोरनि जियागुरि रेभिनिउनि BCDC-नि चेयारमेनजों होमबा बे जिनिसखौ बुजिलायाबा जों बोरै मावैनो बे खामानिखौ दा कमप्लेन बे बानायाव जोङो मावथ'नो हाया बुजिगोरलायदो रायजोजों होननानै बुंहरो आरो बे जिनिसखौ जों गावसिनि रायजोखौ जयै जानानैबाबो जोङो सावरायबाय जोंजों गोरोबा माने गावसिनावल' थाङो जोंबोथ' सेन्टारखौ सिफायना हरा जोंनावनो जा नांगौबा जों दैखौ हरगोन लाबो खिन्थु नोंथांमोननो जों सेन्टारखौ जोङो सिफायनानै हरनो हानाय नङा बे जिनिसखौ बेखायनो जोङो बुङो जे जोंनाव जानांगौ होननानै जोंथ' नोंसिनि BCDC-आबो होआखै आरो जोङो BTC-निफ्राय डाइरेक्ट माने बे सेन्ट्रेल सेंसन जा जियागुरि रेभिनिउआव डाइरेक्ट मुथुपाराल' लिरखानाय बे जिनिसखौ जों बोरै हरनो नांगौबा नोंसोरो दस्रा स्किमफोर मोना बिनानै लानो हागौ
दा जोंनि सेन्टारखौ जों सिफायनानै नोंथांमोननि गामियाव जों हरनो हानाय नङा होननायखौ जों रायजोआव सावरायनानै बेखौ थिरांथा लादों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसी इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।